सरकाराबो जे आरो सरकाराबो थाब थाब उन्दै बैसोआव हाबा जानायखौल' दाय खालामो सम मथे हिनजावमोननिखौ रावबो खबर लाया बाप्पावै मा मेथाइ खननांगौ खनखोब्रा आंलाय सोरबा मिथिबा माथो आंखौ बायदिसिनासो बुंगोनलै हिनजाव मोनैखाय दुखु जादों होननानैसो बुंगोन माथो अबेसे खोथाया नंखायबो नङा हिनजाव मोनाखैथ' आरो बे साला लोखि साला हाबा जाखांनाय खायसे खायसे हौवाफोरानो सिख्लाफोरखौ बेंथे बेंथे आवग्रिनानै दोनोबालाय जोंलाय बहा मोननांगौ जाखोब्रा बे लोखि साला सिख्लाफोराबो गावबा गावनि गोसोखौ बेरा दुमथेनानै दोनबानो जायोना नङाबा खायसे खायसे हाबा जानाय हौवाफोरा बेराखौ सौसिनानैब्लाबो गोसो गोरबोआव हाबनो जायगा नागिरो बेनिखायनो सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोखौ ना ओरैबायदि दुमथेनानै दोननांगौ औवानि बेराखौ दुमथेजाया बे फेन्सिं बेराया बेखौनो होनानै ला नोंसोरो नांगौबा बथल गोबायफोरखौ जेव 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 होनानै ला गोसोनि बाउन्डारियाव जाहाथे मोसौ बलदफोरा मोसौ बोरायफोरा हाबनो हायि बायदि आच्छा बारो टाइमानि लारु सोरखौ गियान होगासिनो दंब्रा नोंलाय हा थफिराम थफि गेलला नोंसोरबायदि मोसौ बलदनि थाखायनो गियान होनांगौ जादों आं सिख्लाफोरखौ साला थफिराम आं मोसौ बलद नङालै आं दासो जाखांफुनाय मदद जांगिला सेंग्रासो बै अमा राजाखौ होनदोंब्रा आङो अमा राजा गेसाव फाजाखौ मालाय थफिराम आंनि टेलेन्टखौ मेगन सालायबाय नामाब्रा नोंलाय सानै साथाम हिनजाव आवग्रिनानै लाग्रा आरे भाई थफिराम खोनासं हिनजाव पटायनाय टेलेन्टआ जायनावनो मेनावनो थायाब्रा सेंग्रा मानसिनावनो जा बा हाबा जाखांनाय बोराय मानसिनावनो जा बेफोरबायदि हिनजाव पटायनाय टेलेन्टआ सोरबा सोरबा मानसिनावल' थायोब्रा आच्छा बिदिबा बावबाय नामा नोंबो आंनि टेलेन्टखौ नोंनालाय मा टेलेन्ट दंब्रा आच्छा बिराद थाबनो बावगारो माथो नों अमा राजा र गाबोननिफ्राय बादाम दैथायहरगोन आं नोंनो एसे दामि बादामखौ हरखालाय थफिराम ठीक दं दामि बादामखौनो हरगोन आं गाबोननिफ्राय डाबल चाबन प्लासखौबो जाहोगोन आं नोंखौ आच्छा अब्लासो गोसोआव थागोन नों नैबे थफिरामा अमा राजानि बेवाइफोर आरो अमा राजानि बिनानावखौ गुलु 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 गुलुआ मावै दालाय बादाम नांगौना नांला नोंनोलाय बादाम ना नोंखौनो मानजा होसिगोन आं मिथिबाय बर'जों बर' होननानै बांद्राय साजा होयिखाय बिराद बारथारदोंना नोंखौबो गार्लफ्रेन्ड सानै साथाम गोसो थोग्रा होननानै जेलाव थिनहरगोन आं मिथिबाय आंनाव पावार गैया सानदों आंनि एमएलए नि पावारखौ देखायनांगौ नामा नोंनो दिनै सुट्टियाव दं आं बेनिखायनो नोंखौ जेबो खालामथ'ला बेसे गोबाव एमएलए नि पावारखौ देखायबाय थानोब्रा नोंलाय अमा राजा नेक्स्ट इलेक्सनाव नों जेनोब्रा जेनो जेननाय देरहानायलाय थाखायोब्रा बेखौ गिनांगौ गैया आंहा जेबो एमएलए जाया बेलेग माबा मोनसे जालायगोन ना ओइ साला स्वादफोर बांद्राय नांलायबाय थानाङालै दा नोंसोरखौसो निउसाव होलायगोनलै आं मिथिबायना नोंसोर नांलायोबा आंनि थाखाय मोजांसो जायोब्रा थोद साला टिआरपि रायख' हा माथो बे आंनि खामानि नालाय आंनि खामानिया बोरै प्रफिट जागोन बेखौसो नायगोन दा आंलाय थोद बांद्राय नांलायबाय थानाङा बेवहाय थफिराम आंनि बिनानाव आरो बेवाइफोरखौ नों दासिमबो बावाखैना बावनायनि मुलि नोंखौसो जाहोगोन आं मिथिबाय गम मोनाखै बावै आंखौसो बावनायनि मुलि जाहोनो होनदोंना र' एदाव हैनि आङो बिनि बिनानाव आरो बेवाइखौ आयौ बाला गिनायसो मोनबाय माथो आंलाय थैनो फैनाया दालाय आंलाय थैनो हागोन ना हायासै बाला दिनै थैथ'ला नामा है थैयाबा जायो आरो बदतमिज बोरायजों खखाजोंनो खुदुम जाबाय आं लासिंसिं मुगै सुगैनो दिनै थैथारगोन कि थैथारगोन आं है माथो गिनायबो मोनदोंहाय बालनि दालाय माथो खालामबावनांगौ दे आं बेथ' दाउसो देलायसो हा मा खालामनो नागिरदों बेलाय दाउसो देलाय आयौ बाला मा जाथिनि बायदि माथो खोनाखो आंलाय गिनायजोंनो बायदिसिना खोनालाबायथारबायहाय आं मा दाउसो देलाय बे जायगायाव मा खालामदों नों फिननाय होआ मानो दाउसो देलाय आयौ बाला जाथि नोंखौ सेन्थेन नुलायलांबाय आं गिनायजोंनो बायदिसिना साननायजोंनो जाथिखौ सेन्थेन नुलायलांबाय आं जाथियानो दाउसो देलाय आंनि गोसोनि भ्रमसो बियो नों जाथिबाबो जाथि नङा मिथिगौ ना जाथियाथ' केरेलायावसो दङ थैनो फैदों थैनो हो आंखौ मा नों थैनो नागिरदों आरोलाय माथो दाउसो देलाय हर बे दिरुङा आंनो थौदो न'आव आयौ बाला जाथि जाथि माना र' आं खेबसे खेबना नायनि आयौ जाथि नों औ आं मा खालामनो नागिरदोंमोन नों आं मोनफैयाब्ला मा जागौमोन न'आव थांफिननानै उन्दुना थाहैगौमोन आरो आं गिनाय मोनखादोंमोन नों फैबाय मोजाङानो जाबाय थौदो न'आव थौदो आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै है आं थाङाहाय मा न'आव बास होदों अब्लाथ' जोंहानि न'आव नोंसानि न'आबा बहा दं नोंल' थौ आंजों लोगोसे जागोन दे आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि दासान थौदो न'आव
आच्छा हापां गथ'फोरा ओंखाम जाजोब्बाय ना? औ नाजिबोदां। आयालाय? आया न' सिङाव गावनि खामानि मावगासिनो दं। जाथियालाय? गैया माथो न'आव, बेलासिनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांदों, दाबो मोनफैयाखै। हनै माथो दाउस्रि देलायबो फैदों माथो। दाउस्रि देलाय जिराय। आयौ बाला सोरानि न'आव लाबोखो नोंलाय? जिराय दे, गासैखौबो मिथिजोबगोन उनाव। माहाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय खावलायालाय मा जाखो? हे सोंनांलाहाय मा? जाथि नोंलाय दाउस्रि देलायखौलाय बोरै लोगो मोनखो? नोंथ' गामियावनो थानाय जाया, दाउस्रि देलायखौलाय बोरै सिनायखो? औहाय मा? ओइ जाथि नोंलाय आंखौलाय नोंसोरनि न'आव लांनो नागाय बेयावलाय मानो लाबोखो दे? ओइ दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय बेनो आरो जाथिनि न'आ। माने जाथिया नारजि बुदांनि फंबाय। आयौ बाला नंगौना नङासै? हा मानो नङा जानो, नोंनो खोन्थायाखै होनबा जाथिया? आयौ बाला आं गोलैसिगोनहाय। दाउस्रि देलाय? आयौ बाला नों नारजि बुदां फंबायसो आरो? नंगौना नङासै? ओइ नारजि बुदां नंगौना नङाहाय? नंगौ, जाथिया आंनि फंबाय। आयौ बाला बेनिखायनो खानाया जा एखे नोंसोरना। जाथि जाथि आं सिगाङावनो मानो मोनथियासै दे जाथिया नोंनि फंबाय होनना। दालाय मिथिबाय माथो जाखो? दाउस्रि देलाय? सरि आं नोंनो जेबो खोन्थानाय जायासै। ओइ इसोर सानैया मालानिबो सिनायलायखो बाल? थैद आं बेफोरखौ खबर लायालै। आच्छा नोंसोर सानैयालाय मालानिफ्राय सिनायलायखो? माने जाथिखौ आं केरेलायाव लोगो मोनदों। आं जेब्ला केरेलायाव दङमोन दाउस्रि देलायखौ बेवहायनो लोगो मोनदों। आच्छा बे बोराय मांथाखौ गारनानै खानाया नोंखौसो लोगो मोनहैदों होनबा? औ बाजै, आरो दिनै मोनसे गाज्रि जाथाय जानायनिफ्राय बारग'बाय। मा जाथाय? दाउस्रि देलाया गावनि जिउखौनो फोजोबनो नागिरदोंमोन दिनै। बे दाउस्रि देलाया? है फोथायथाराहां। नंगौ बाजै, आं गावनि मेगनजोंनो नुदों। बेनिखायनो आं दाउस्रि देलायखौ दिनै जोंहानाव लाबोबाय। बे न'खरखौलाय धोरोमसाला मोनखो ना माखो नोंलाय जाथि? बे गंसे न'सो, बास स्टेशन रेल स्टेशन नङा जायनो फैयो बेवहायनो दसे जिरायना थाफैनो होननानै। आयै बेफोरखौ मा बुंदों नों? आं थिगखौनो बुंदों नारजि फिसा। जाथि नों बे न'आव फैबाय आं जेबो बुङाखै, थेवबो गोसो बायदि खालामनो दा नाजा। आयै नों बेफोरखौ मा बुंदों? बे न'आ जाथिनिबो न'। अब्लाबो गोसो बायदि खालामनो मोनगोन नामा बियो? गोसो जाबानो खारनाय, गोसो जाबानो फैनाय, गावनि गोसो बायदि मावनो होनबानो हागोन नामा? आं थांना थासान्दियाव गावनि गोसो बायदि खालामनो मोना। जाथि आइनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे। बेफोर आंनि हुदा जाखाबाय आदा, आं जेबो साना। आयौ बाला जाथि नों आंनि थाखायनो रायजाबाय, आं थांनोसैहाय। दाउस्रि देलाय? बे आइयाबो दि मालानि दिनाव जाथिखौ गावनि असे फिसा बायदि अनगोन। माथो बुंबावनो आरो, आं माबा मोनसे बुंबा आंखौ दायसो होगोन, बेनिखायनो सिरि थानोसै आं। आरो नुबाय दाउस्रि देलायनि थाखायनो मा मा जाबाय थायो। जायनो बिनि साखाथियाव थायो बेहानो प्रब्लेम जाखायो। दिनै दाउस्रि देलायनि थाखायनो जाथिया रायजाबायना। बेसेरा जाथिया सासे मानसिखौ हेल्प खालामनाय बायदि हेल्प खालामदों। बे आरो दाउस्रि देलाया जाथिनि थाखाय खैफोदसो खोलैहोनानै दोननो नागिरदों। अरे हम काला हुआ तो क्या हुआ, दिल वाला तो है ना। अरे तू गोरा हुआ तो क्या हुआ, दिल तो काला है ना। माले दावखानाता आंखौ एग्रांलायबाय नामा? आंलाय नोंखौलाय माला एग्रांलायखो आदा? आंथ' मेथाइसो खनदों। नों आंखौ खोनाखैबालाय माखौथो खनदों? हा बेवहाय आंसो गुफुर नोंसो गोसोम दा। माखौबा काला हुआ तो क्या हुआ, दिल वाला तो है ना। अरे तू गोरा हुआ तो क्या हुआ, दिल तो काला है ना। ओइ आंखौनो बुंगासिनो दं ना नों? अरे बिदा आं मेथाइसो खनदोंलै मेथाइ। ओइ बिदा मानसिया गुफुरखायनो एसे एसे खोथायावनो दाय नांसोगारोना नों? जेरै गुफुर जियाव मैलाफ्रा थाब थाब बायो, बिदिनो गुफुरनि खोथा बुंबा थाब थाब देहायाव नांथारो नङा होनबा आदा? लाजिनाङालै आदा, गुफुर जानायखौनो लाजियो नामा? गुफुराबो मोनसे गाबसो, इसोर हरनाय गाबसो। गुफुर जाखो मा जाखो, गोसोआ साफा जाबानो जाबायना। लाजिनाङा दे लाजिनाङा। गुफुरफोरनिबो टाइम फैगोन। सानसे समाव गुफुरफोरखौबो बयबो अनसायगोन। जेरै दा गुफुरफोरखौ मानसिफोरा मैला बायो होननानै नायनो बायो, थिग बिदिनो गुफुरफोराबो सानसे समाव बयजोंबो अनसायजागोन। आयु जामाइला मानसियालाय फाग्ला जाबाय नामालै? आंलाय गुफुरखौ लानानैलाय मानो टेनसन जानांगौ जाखो? अब्लालाय माथोबाव काला हुआ तो क्या हुआ, हम लोग भी दिल वाला तो है ना। अरे तू गोरा हुआ तो क्या हुआ, दिल तो काला है ना। दे मोजां खोनाथारदों, बिदिनो नांलायबाय था। आं बन्थ' मुरिसोना, आं जेबो खोनाथाराखै। आयै दावखानालाय मा होनगासिनो आंखौ? बेवहाय आंहा खर'आ खामानि होआखै। नोंसो आरो खुसि मोनखांदों, दाउस्रि बाहा सेलायनाय बायदि सेलायगासिनो। थां इसिबां दाउस्रिनि आखल लानो लुगैदोंबालाय बै औवा
माइब्रानि लारु सोर सोरखौ लानानै मेगन मोदै गयो होनदों आया नोंनि थाखाय मेगन मोदै गयोनो आफा हा बिदिसो जाखुमानानै दं होनबा खोथाया आय अमा राजा सोरखौ लोगो हमनानै फैखो नों आंलाय सोरखौ लोगो हमनानै फैनांगौ जाखोब्रा बमब्र'जोंसो दसे एसे बेरायदोंमोन ए बमब्र'माजों ना हा बमब्र'माजों दासिमबो गावनि एक्स गार्लफ्रेन्डखौनो गोसोखांनो लाजिया नों गावनि एक्स गार्लफ्रेन्डखौनो लोगो हमहैबाय थानो आंलाय सोरखौलाय लोगो हमहैनांगौ जाखोब्रा थोद मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायदोंब्रा बुंनांगौबा दा बुंफुरजोबगोन आं मिथिबाय हा बे दैमायाव सोरखौ लोगो हमहैनायमोन नों गैलालै आफा हमजाबाय दिनैबा हले नों आं अननानै नायनो खोन्थालायामोन नोंनि खोथा आच्छा होमबा थफिराम थफि गेले खोन्था मारबायसो होमबा दासिमबो गावनि गोसो थोनाय गोदोनि सिख्लाखौ बावगारनो हायाखैब्ला लाबोनानै दोनफैबानो जाबायना नंगौ नामा आयौ नंगौ नामा होननानैसो सोंबावबाय माने लाबोनानै दोनफैनो गोसो आरोना माने जायखिजाया बेफोरखौ बाथो नोंनोलाय सोर खोन्थाखोब्रा खोन्थाग्रायानो जोबो नामा आंनो जायनो नुदों बेनो खोन्थादों आरो अब्लालाय थफिराम जागोनब्रा थफिराम नङा होमबा लासिं सिं दासिमबो बे हिनजावखौनो बावगारनो हामाराखैना आं खोनानाय मथेब्लाथ' गावनि फार्स्ट मोजां मोननायखौ बावगाराबालाय अब्ला आयै नोंहाबो सोरबा फार्स्ट मोजां मोननाय दङ नामाब्रा आंहाबो मोजां मोननाय दङमोनथ' आरो आया सोरलाय आय' सोरलाय अलदर माहाजोनाव दाहोना थायोमोन आरोहाय होमबालाय मानो आफाजों फैगोबा नोंलाय नोंनि नोमफाना फैनो होननानै फैयाखैथ' जबरदस्तिसो हाबा खालामदों नोंनि नोमफाया आंखौ आयै आफाजों जबरदस्ति हाबा खालामजानायसो होमबा नों हट होमबा पुलिसनो हरनांगौलै आफाखौ आइ लाइला बिफाखौ बिदि बुङो नामा जबरदस्ति सोरनिबा गोसोनि हेंथायै हाबा खालामोबा बेबो मोनसे आयेननि बेरेखासो ना नों आइखौ जबरदस्ति हाबा खालामदों नालाय नोंखौ जेलाव थिनहरनांगौब्रा आफा नोंबो साजा मोननांगौ ना टट साला आंसो रुल दाग्रा मिथिबाय अरे बापू रूल दागा हुआ तो क्या हुआ रूल तो आपके ऊपर भी लागू होता है ना ठीक है आइ हांग्रिमोनदि नों सालाखौ मा फोरोंनानै दोनखो नों हा आंनि एगेन्स्ट जाजोबनानै दङ माथो आखला सोलायबानो जाबाय आरो बांद्राय आखल सोलायाबा ना आंबो पुलिसनावसो थांनोसै आंखौ 15 बोसोरावनो हाबा खालामदों होननानै बुंहैनोसै आइला अब्ला जेल सिङाव थाहैनानैनो सिमां रनसायबाय था थै साला मा गोसोखांबाय थाग्रा जाखोब्रा बे हांग्रिमोनदियालाय खर'सो सुबाव मोनबायलां आरो नोंसोर सानैया बांद्रायबाय दै र' एसेल' देरग्रोथों नोंसोर सासे बिहामजो नागिरनानै नोंसोरखौ गोरजिया दोनहरगोन आं तात गैया नोंसोर बायदि दुष्ट फिसालाखौ नुबा गिनायसो मोनोलां आरो खोनासं गाबोननिफ्राय थोरसि लथा सुनो सोलोंखा गोरजिया थाहैनो ला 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 लो लो ला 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 लगता है बापू का दिमाग में कीड़ा घुस गया अरे कीड़ा घुसा तो क्या हुआ हमें उन लोग का पता नहीं है ना माँ खबर गोरजिया खुन थाई मारगोन आं 18 बोसोर नङामोनब्लाथ' हाबाखौनो जानोसैमोन आं मला 18 बोसोर जागोनलै जमबाय थानांसिगोन हाद नोंहा 18 बोसोर आरो थाबैनो जासिगोन आंहाबा माला जागोनलै उन्दै बैसोआव थाबाय थानो बाबायना आं आच्छा देरनो लुगैबाय नामा नों होमबा औ अब्ला रुवा सिखा लानानै दाफ्लावनोसै नोंखौ थौ कामाराव लांनोसै आं नंगौ नामा आदा कामाराव लांबा आं सेंग्रा गिदिर जागोन औ जागोन गाबोन फुङावनो ओंखार रुवा लानानै नोंखौ कामाराव लांनोसै देफ्लावनानै सेंग्रा गिदिर खालामनोसै ए हुइना बाद लांदाय टेम्पार बाद आयौ बाला जाथिया नारजि बुदां फंबायसो आयौ जाथिया आंनो खोन्थाबानो जायोमोन ना आयौ दालाय आंलाय जाथिनो बोरै खोन्थानांगौ जाखो दे आंथ' नारजि बुदांखौ सानसे समाव गोसो गोथारै हास्थायोमोन है आं लाजिबायसोहाय मा हायाबो थुब्ला गावस्रानाय मोनबा हा सिङावनो थाखुमाहैनोसैमोनहाय आं थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखाङोब्ला जिबायदि लाजिनो ओंखारो मालाबा बहा थागोन बहा मागोन मोनलायथारो बेसेरा जाथिया रायजाबायसो आरो बिमाजों आंनि थाखायनो र' मोनसे खोथा बे नारजि बुदां बिमाया जाथिखौ मानो रायखो दे आच्छा न'आव थायैखाय रायदों खोमा आरो